Hey guys, welcome back to my YouTube channel. लोगोफोर गोबाव सम जायोमोन माने YouTube भिडिअ लाबोया लोगोफोर दिनै जों मोननैसो टपिकनि सायाव दिनै जों बाथ्रा रायलायगोन आरोना लोगोफोरा माने बिदि भिडिअ बनायनाया माने जना बिदि भिडिअ बनायनाया आइफोन दों नैबेनो फार्स्ट टाइम बोरै फैदों क्वालिटिया कमेन्ट इन द बेलु दा कमेन्ट खालामबानो जाबाय दे लोगोफोर दिनै जों मोननैसो टपिकनि सायाव बाथ्रा रायलायगोन बेफोरो जाबाय जों दासान्दिथ' ससियेल मिडिया नुगासिनो नङा होमबा जे रसमा ब्रह्मनि जि जाथाय बेलेग हौवा लाहैनाय बेजों लोगोसे गामियाव फैफिननाय सेन्देलनि माला सोजानाय नुनानै आंबो बिराद दुखु मोनदों आंल' नङा गोबां मानसियानो दुखु मोनदों बिदि माने सेन्देलनि माला सोनाय मा सोनाय लोगोफोर नोंथांमोननि बायदिबा बेयो थिग जामारदोंना बे गामिनि बे आयेना थिग जामारदोंना लोगोफोर जोङो बेफोरखौ जों दसे उनाव सावरायगोन रसमा ब्रह्मनि सायाव लोगोफोर बिनि सिगाङावनो जे मिस इन्टारनेशनेल फ्रेन्डशिप इन्डिया बेयाव जोंनि बर'निफ्राय इन्डियानि जानानै दासान्दि गासै मिथिखाबाय नङा होमबा जोंनिया दिप्ति बसुमतारी बिथाङा माने दासान्दि बादायगासिनो दासान्दि भटिं सोलिगासिनो लोगोफोर जाय नोंथांमोना दासिमबो माने दिप्ति बसुमतारीखौ माने भट होआखै थारमाने भट होबानो जाबाय आरोना आंनि डिसक्रिपसनाव लिंक थांगोन बर' सापर्ट होलायदो आरोना माने बिदि सानबाय थानाङा जे देरबा गुबुन हौवादो थाङो मा थाङो बिदिथ' गोबां फ्राय बुंगासिनो खिन्थु बिदि साननाङा आरोना माने गासिबो बिदि नंजोबा गासिबो मानसिया बिदि जाजोबा एजे जों जोंनि बर'नि फिसा हिसाबै जों सापर्ट होनाया जोंनिनो खामानिखा आरो सोर खालामनो रावबो बेलेग हिन्दी भाषिफोरा बेलेगफोरा बादा लानायबो नङा खोमा ना लानो हागौ देलाय होमबाबो जोंनि फिसा बर'नि फिसा हिसाबै जों माने बेखौ दैखांहरनाया बेसेबां हायो जों सापर्ट खालामनाया जोंनि खामानि आरोना जाय जे दासिमबो माने बिथांखौ भट होआखै आंनि डिसक्रिपसनाव लिंक होखानानै भट हैबानो जाबाय दे ओमफ्राय लोगोफोर रसना ब्रह्मनि सायाव जि बाथ्रा फैदों दासान्दि आयु आं बिराद गाज्रि मोनदों जे माने खायफा गामिनि रायजो राजाफोरा थिगखौनो खालामो खायफानिया लिमिट बारो आरोना आंनि मथेबा एसे आं लिमिट बारनाय बायदि नांदों आरो बेजों लोगोसे जे मालायानो सोबाय जे बुबाय दे जेखि जाया दाय खालामदोंथ' एसेबाबो गुबुन हौवा लायनाय एसे नङा गोदोर दाय बियो गोदोर दाय हौवा थानानैबो हौवाखौ डाइभर्स होआलासे गुबुन हौवाजों खारनाया बे दाय खारनोबा माने हौवाखौ फार्स्टनो डाइभर्स होनांगौमोन बिनिफ्राय माने खारजागौमोन आरोना माने खारजागौमोन माने डाइभर्स होबालाय मा जोबखाबायनि बेलेग हौवा लायदो बिदि जानांगौमोन नियम मथे आरोना नियम मथे माला गानहोबाय जि रायजोनिफ्राय खायफा रायजोफोरा बहुत स्ट्रिक्ट थायो मिथिखायो आं अभार जादों बिदि माला गानहोनानै बिदि ससियेल मिडिया हगारनाया आंनि नोजोराव माला गानहोजायो खिन्थु बिदि ससियेल मिडियायाव आयु माला सोनायाव ओरैबायदि माने फट' खेबजोबनो गोजा आरोना खासे गोरों माबा बे रायजोआ बिराद बुजियोमोनबा बिनि मान सन्मानखौ बिदि माने जानाय नंगौमोन आरोना आरे रायजोनि गेजेराव लासिं खामगोन बिखौ बुगोन माला सोगोन रायजोनि गेजेराव खाम नङा होमबा जिहेतु बियो रायजोनि गेजेराव हाबा जादोंमोन सिगाङाव रायजोआनो बिखौ साजा हो खिन्थु बिदि ससियेल मिडियायाव एसां मानसि भिडिअ खालामदों माने रावखौ बादा होनो हायासै बेथ' बिराद माने मानहानिबो केस होनो हागोन ना नङा होमबा हागोन माने हागोन जायखिजाया रायजो खामदों खिन्थु बिखौ ससियेल मिडियायाव बिदि एसां भिडिअ खालामनानै हेगारनो मा दरखार आरोना माने एसां एगेन्स्ट ना रसमानि मानसिफोरा बिनि गामिनि मानसिफोरा सानना बिराद बोरैबा नाङो आरोना दुखु नाङो माने मा बुङो दा आंनि मथेबा आंथ' मा बुंनो बिसोरनियाव मा जादों मा गैया आं जेबो बुंनोनो हाया माने मा रोंनायनि थाखाय आं बिदि बुंनो आरोना होमबाबो आं मोननैसो बाथ्रा बुंनो हौवाजों थानो बादोंबा डाइरेक्ट डाइभर्सो बे मोनसेया जोंनिया आयनाव दंखायो फाथैलाय बिजि ओमफ्राय बेलेग हौवादों थां माने थानो हाखालाबा हौवाया एसां अयथासारिक खालामदोंबा एसां बुयोबा एसां रायोबा एसां आरो अखान्थि सोर थानो रावबो थाया थानोबो नाङा थानोनो नांखाया बिदि हौवाया माने मोजां नङा बाराना आरो बेयाव गावाबो थिग नङाबा बेखौ आं मिथिला खिन्थु बिथांनि बुंनाय बायदिबा रसना आब'नि बुंनाय बायदिबा जे हौवाया बिराद माने बिदि खालामबाय थायो नांलायबाय थायो लोंना फायो मा फायो बेनिखाय माने अखान्थि मोननानै बियो माने खारदोंमोन आरोना जियानो जाया मोनो अननानै गोरोबफिनदो आरो गोरोबफिननो हायाबा डाइरेक्ट डाइभर्सो बिसो बाथ्राया नंगौ नङा आरो उनाव आरो बिदि खारलायगोन आरो मिटिं जालायगोन सेम आरो बिसा माने गथ'बो दङ प्रब्लेम आरोना बिराद प्रब्लेम माने डाइरेक्ट थाल्लाबासो माने गावखौनो बुजि आं बिदि थानो हागोन ना हाया नांलायनाया जाखायो सानै हौवा हिन्जाव नांलायबा खासेया बेखौ बोरै दबथायनो हागौ माने बिसो जानांगौ आरोना सानैबो बिदि अरलायदोबा बेयो मालाबाबो जोबखाया नांलायनाया बियो सानैबो इग' दङबा मालाबाबो माने बि नांलायनाया जोबा आरोना सासे बिराद गरम खालामदों खासे बिराद माने अगर खालामदों बे खासेया बेसेबां हायो बेखौ गुरै खालामनानै बेसेबां हायो माने अननो माने नांलायनायखौ फोजोबनो हानांगौ आरोना बेबायदि रोंनो नांगोन बेबायदि रोंबासो माने संसारा माने हान्थि थाङो आरोना आं जि नुदों माने आरो सानैबो गरमबालाय गैलानोसै
बेबो हारिया आरो मा जागोन नङा होमबा इग' थांसिगोन इग' माने होमबा नों थांबा आंबो थांगोन डाइभर्स खारगोन बिदि जायो आरोना माथो बुंगोन ना आं बिदि माने भाइरेलनि सायावथ' बिदि आं भिडिअ बनायग्रा मानसि नंखाया आरो बनायाबो होमबाबो नुनानै हामा नांदों आरोना आं जास्ट भिडिअ भाइरेल खालामनायखौ हामा नांदों माला सोनानै बेबो सासे इउटुबार नङा होमबा जों बुजिब्रा माने बोरैबा नाङो आरोना बेबो बहुत मान सनमान दङ बेयाबो गोबां फल'वार्स दङ बेयाबो माने लाख फल'वार्स दङ बेयाव बिथांखौबो बहुत सिनायो बेबायदिखौ माने एसां माने बिदि गोसो जाबायना जे बा बिनि सेन्देल माला सोनायखौ माने एगारना होगोन बिदि गोसो जाबाय आरो माबायदि गोसोनि मानसि नालाय बारे जानो हागौ बाथ्राया बुंनाय दंखायो जि गामिनि मानसि बिसोरनो बारा दुश्मन जाहैनाया नंगौ गामियाव जाय देरो जाय जौगालाङो बेखौ प्रायानो मेगन साखायो माने प्रायानो मेगन सायो लोगोआनो जा न'खरनियानो जा बाया मेगन देरखायो माने बेखौ बेसेबां हायो जोङो गाहायाव खिलिनांगौ बिसोर जाखायोलै गासिनियावबो गुबुननियाव जाया गावनि गामि गावनि न'खरनि मानसिफोरानो बिदिखा जायोबो नंगौ आरे बे प्रेक्टिकेल नोंथांमोना नंगौ नङा साननानै नायबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय गावनि गामियावनो थायो मेनलि हिंसा खालामग्राया थ' बेनिखायनो साबधान आरोना गुबुननिफ्रा अनोसै दै तलाफोर बेखिनियानोसैमोन माथो बुंबावनो ना बिथांमोननि लाइफनि सोमोन्दैथ' आं जेबो मिथिया आरो आं मा बुंबावनो जि नुदों बेखौ आं जास्ट बुंनाय जाबाय आसा खालामो इसोरनि अननायाव गासिबो मोजां जागोन गासिबो माने सिगांनि बायदिनो रुजु रुमु अनलायनानै गावनि गथ' बिसि फिसाय गासिबो माने अनलायनानै थागोन बेखौनो आसा खालामबाय आब'निसिम दे मोजां थाबानो जाबाय माथो बुंबावनो दा दुखु मोनदों बहुत दुखु मोनदों बिदि माने नुनायखाय आरोना अयनाय जाद्रायदों बियो लिमिट थायो गासिबो खालामदोलाय दाय खालामदों जेला समाजा साजा होखायो नङा होमबा साजा हो होनबाबो एसे लिमिटाव होनांगौ आरोना बिदि एसां ससियेल मिडियाआव माला सोनानै भाइरेल खालामनाया बिराद बोरैबा आरो गोबां साजा दोङो गैया मानो गैया जानो एसां साजा दोङो होखायो गासिबो बे फंसे फंनै सोबानाय बुनाय ना दे माला गानसोबाय फेसबुकआव मानो एगारनांगौ बाथ्राया बिसो पइन्टआ थ' लोगोफोर बेखिनियावसो दिनै भिडिअआ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै माथो बुंनो आरोना थ' जाय बिथां दिप्ति नार्जारिखौ सरि जाय बिथां दिप्ति बसुमतारिखौ दासान्दिबो भट होआखै जे बर'नि जानानै गासैबो मोनसे फैसा थाइसेबो खरस जाया भटआव थुनानै लिंकआव थानानै जायखिजाया भट थाखागोन बेयाव क्लिक खालामनानै भट होबानो जाबाय दे लोगोफोर बेखिनियावसो दिनै भिडिअ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै बाय